हाय लोगोफोर, दिनैनि बे आंनि गोदान भिडिअ आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायफिनबाय। दिनैनि बे भिडिअआ मास्ट इम्परटेन्टथार, बेनिखायनो नोंथांमोना दिनैनि बे आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय था। स' लोगोफोर, दिनैनि बे भिडिअआनो जाहैबाय जाय बिथांमोना रेलवे ग्रुप डिआव एप्लाइ खालामदोंमोन आरो रेलवे ग्रुप डिनि रिटेन एग्जामनि थाखाय प्रिपारेसन खालामबाय दङ। नोंथांमोननि रिटेन एग्जामनि थाखाय माबे बिजाबखौ प्रिपारेसन खालामनांगौ बेफोरबायदि दग' जाबाय दंब्ला नोंथांमोननि डाउटखौ आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों क्लियार खालामनानै होगोन। स' नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिमल' नायलांबाय था। बे भिडिअआव आङो रेलवे ग्रुप डिनि वेबसाइटआव रिटेन एग्जामनि थाखाय सिलेबास होनाय गांबा टप बेस्ट प्रिपारेसन गाइड बुकनि मुंखौ खिन्थागोन। आरो नोंथांमोना बै बिजाबफोरखौ अनलाइननि गेजेरजों बायनो हागोन। आरो नोंथांमोना जुदि बै बिजाबफोरखौ बायनो लुबैदोंब्ला आं आंनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होनानै दोनदों। बै बिजाबखौ बायनायनि लिंकखौ नोंथांमोना डाइरेक्टलि बै लिंकआव थुना होबानो बै बिजाबफोरनि बायनाय लिंकखौ मोनहैगोन आरो नोंथांमोना जोबोद गोरलैनो बै बिजाबखौ बायनानै लानो हागोन अनलाइननि गेजेरजों। आरो लोगोसेनो आं बै बिजाबफोराव गांसेयाव बेसेबां खरियै दाम गोलैगोन, बायनायनि दामा बेसेबां खरि गोलैगोन बेखौबो आं बे भिडिअनि गेजेरजों होलांगोन। नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय था। दानियाथ' बे भिडिअखौ जागायदेनोसै। लेट्स ग'।